खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 मे शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों किलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। न'खराव गिदिर फुजा होगोन, न'खरनि गाज्रि खोफोनखौ फोजोबस्रांगोन, गोसोआव साननायफ्रा गोथार साखोन। वृष राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा। जायखिजाया खामानियावनो नोंथांखौ गुबुना बेरेखा होगोन, साननायफ्रा फेलें जानो हागौ। मिथुन राशि। संसारनि जेंनाफोरखौ लानानै दुखु जागोन, दुखुजों बायदिसिना सानफ्लांगोन। दिनै नोंथाङा दुखु दाहाजों समखौ बारहोनांगोन। कर्कट राशि। हरखाब मोजां खामानियाव जगाजग जागोन, गोसोआव हास्थायनाय बायदि आवगायलांनो हागोन, साननायफ्रा उदां आरो गुवार जागोन। सिंह राशि। गोसोआव मोजां साननाय हनाय फैगोन, न'खराव सान्थि जागोन, बिसि फिसायनि गेजेराव गोजोन संसार खुंनो हागोन। कन्या राशि। देहानि थाखाय मोजां जानाय नङा, हरखाब देहायाव जेंना नुजाथिगोन, गाज्रि देहाखौ लानानै जेरावबो आवगायनो हानाय नङा। तुला राशि। गोसोआव गोबां साननाय सोमजिगोन, देहानि जेंनाजों न'आवनो थागोन, लोरबां देहाजों भुगिनांगोन। वृश्चिक राशि। सोलोंथाइ लानायनि फारसे मोजांसिन सम, थांखि बायदि सोलोंथाइ लानो हागोन, गुन गोनां सोलोंथाइया नोंथांखौ मोजांनि लामा दिन्थिगोन। धनु राशि। हरखाब गोसोआव गिनाय सोमजिगोन, गिनाय मेवनाय गोसोजों जेरावबो आवगायनो हानाय नङा, गोसोआव उसुखुथु जागोन। मकर राशि। दिनै नोंथांनि मोजांसिन सान, न'खराव खौसेथि फैफिनगोन, न'खरनि बाहाय बाहागिफ्रा गोरोबलायनायाव हाजासे गोजोनगोन। कुम्भ राशि। गोसोआ मोजांनि फारसे साननो हानाय नङा, गुबुनखौ गाज्रि गोसोजों नायगोन, गावनो गाव सुथुर खालामना लागोन। मीन राशि। न'खराव मोजां, बेफार फालांगियाव हरखाब जौगानाय फैगोन, धोन सम्पति बांनायाव गोसोआ खुसि जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्रि खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेसनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।